खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। राबां बर' बाजाराव बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान फालिनाय आरो मुलुगनां आइजो सान फालिथाय। सुपार 20आव सायख'जानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि। गागि लिरगिरि उत्तरा बसुमतारिनो साहित्य अकादेमि रावस्लाय बान्था। दानिया बिदिनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय राबां बर' बाजार लोक्षि मन्दिर गेवलां गेलेग्रा फोथाराव मिरु बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लोगोसे बाक्सा जिल्ला बर' बिमा गौथुम लोगोसे बाक्सा जिल्ला आरो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबजों बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान फालिनाय आरो मुलुगनां आइजो सान फालिथायखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियावनो गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादोंमोन। एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया माननि आलासि महरै बाहागो लादों। 22 नं कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर', बाक्सा जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि उमेश दैमारि, बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारि लोगोसे गोबां जिल्ला एबसु, दख'रा एबसु, बर' बिमा गौथुमनि दैदेनगिरि मावथिफोर आरो ओनसोलनि रायजोफोरा दिनैनि राबां बर' बाजार बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान फालिनाय आरो मुलुगनां आइजो सान फालिनायाव बाहागो लादोंमोन। फुंनि हाबाफारि बायदियै फुंबिलिनि गोथार आर'ज, एबसुनि गोथार फिरफिला बिरहोनाय बिरहोगिरि महरै बाहागो लादोंमोन बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारि। बेनि उनाव बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय फोजोंगिरि महरै बाहागो लादों कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर'। लोगोसे मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय। बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान फालिनाय आरो मुलुगनां आइजो सान फालिनायाव गेवलां मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया थांनाय 2024 मायथाइनि 7 मार्च खालाराव उदालगुरि फरायसालिमायाव जोनोम मोननाय बर' बिमा गौथुमा दिनै 7 मार्च 2025 खालाराव सेथि बोसोर आबुं जाबाय। गोग्गाथावदि बर' बिमा गौथुमनि गोथार जोनोम सान फालिनायजों लोगोसेयैनो मुलुगनां आइजो सानखौबो मिरु बर' बिमा गौथुमा, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बाक्सा जिल्ला एबसुनि जथाय हेफाजाबाव फालिनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो सुबुं माहारिनि जौगानायनि बाथ्राखौ जेब्लाबो सानो आरो बर' हारिनि जौगानायखौ जों सानो आरो बर' माहारियारिखौ लानानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेनि थाखाय खामानियाव मुखुब। बेनिखायनो समानै बर' हारिनि हौवा हिन्जाव सोलोंथाइ, रांखान्थि बियो जौगानायनि गेजेरजों जोंनि हारिखौ दाफुंनो नाजानायजों बियो मोगथां महराव गोगोमैनो थाबैनो जाफुङो। बेनि थाखाय खामानि मावनो थाखाय बे आफादखौ दानानै लानाय जादों होननानैबो फोरमायदों। बे आफादा सोरजोंबा जुजिनो थाखाय, सोरजोंबा नांज्लायनो थाखाय, सोरखौबा दुरबल खालामनो थाखाय जोनोम होजानाय आफाद नङा। बेयो बर'नि आइजो एबा हिन्जावसा गथ'फोरा मोगा-मोगि जानाय जेंनाफोरजों जुजिनो थाखाय आरो जेंना बोस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङावनो जोनोम होजानाय मोनसे आफादसो होननानै फोरमायदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। गसाइगाव महकुमा सदरनि गंसे सोरखारि नङि सोलोंथायारि फसंथान गसाइगाव बिगियान एकाडेमिया मोनसे बाखनायजाथाव आगान। गोरिब आरो मेलेमगोनां फरायसाफोरनो बेसेन नाङै सोलोंथाइ होनाय। गसाइगाव बिगियान एकाडेमिया 2021 मायथाइनि सान सुपार 20 बादायलायनाय आनजादखौ खुंगासिनो दङ। बोसोरफ्रोमबो सा 40 फरायसाफोरनो सोलोंथाइनि खाबु होनाय जादों। थालिर बिगियान आरो गुथि थाखोजों लोगोसे सा 40 फरायसाफोरखौ सायख'नाय जादों आरो आबुङै बेसेन नाङै सोलोंथाइ होबोगासिनो दङ। गसाइगाव साइन्स एकाडेमिया बे आगानखौ लादों मानोना मेलेमगोनां फरायसाफोरा रांखान्थियारि थासारिनि थाखाय नांगौ रोखोमनि सोलोंथाइ मोननो हायाखै। सायख'जानाय फरायसाफोरखौ दिनै क'क्राझार जिल्ला कमिसनार मासन्दा पार्टिना फरायसाफोरखौ मान बावदों। जिल्ला कमिसनाराबो गसाइगाव बिगियान एकाडेमियाव दंमोन आरो गसाइगाव केनकड पइन्ट मुंनि गुबुन मोनसे सोलोंथायारि फसंथानावबो सहैयो आरो फरायसाफोरजों सावरायलायो। सोलोंथाइगिरि, गागि लिरगिरि आरो थुनलाइगिरि उत्तरा बसुमतारिनो देग्लाय 2025 मायथाइनि साहित्य अकादेमि रावस्लाय बान्थाखौ
गोदान दिल्लीनि रबीन्द्र भवनाव शुक्रबारखालि फोसावदों साहित्य अकादेमिया। अनुराधा शर्मा फुजारि लिरनाय असमिया गुबै बिजाब कान्चनखौ बर' रावाव रावस्लायनानै लिरगिरि उत्तरा बैसोमुतियारिया बे बान्थाखौ मोननो हादों। मख'नो गोनांदि लिरगिरि उत्तरा बैसोमुतियारिया बेनि अनगायैबो गोबां गाव सोरजिनाय गोबां बिजाब सोरजिखाबाय। आथिखालाव राफोद आरो गोख्रों आइजो लिरगिरि उत्तरा बैसोमुतियारिनि साहित्य अकादेमि रावस्लाय बान्था मोननो हानायाव गोबाङानो जोबोर गोजोननाय फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।